ओमफ्राय गारि हायखादों आरो ना आपसुनिफ्राय ओमफ्राय बेखौ न' खाथि लामा खाथियाव थानायखायनो गावगायानो मेम बायदि मोनदों आं फुं फन हायदों मादों ओमफ्राय गारियाबो न' खाथियावनो दंखायो नालाय हायखाबाय ओंखायनो नै दंफैखायो गारिया थांसैदोंनो लोगोफोर नेदों दायो रावबो गैखायानो आंल'खासो ओइ खिनियाव ओइ फासआ थानायावमोन बिस्ताया बायदि खारबाय आय' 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 जि बोरैबा मोनखायो खर' साजोबस्राबाय आंथ' ओइ सिगाङाव माला जनो मोनगोन जादों ओमफ्राय आरो बिथिंबो थाबायनो मोनगासिनो जोंहा गारियाव हदायबो बिदिनो थांबाय थानो मोननायबा न'आव ai bisa kau beli din sesuatu hampir mana ini ai di lama ini sana ke sini mudah mudah yo kok game lain बे हरसिंगानि ओमफ्राय जोंनि आरो हस्त्रापारानि आरोना बेसेबां ग्रुप जादों न' हरसिंगा हस्त्रापारा जेरै मासे हेन्डसाम मोनलाय लानबा हरबाय ओइ न'बा ओइ लेहोनो sana sandero siap siap seperti deh mudang lah kalian kan tuh nak mulai sang mudang degang dengan seni karya udah gue sampai ini sengam Ini hapon na nga, malala ba? Malala makaichi. Samat karo kabibi. Terus bayar dulu. Ada sahanti malele beno. Oleh support na hai ding sana. Udalguri College. Grup ni member pernah honda bra. Jadi grup ni. Jadi grup asyik ke situ kayaknya. Ramita, dan Jerman sekali.
जायनियाव होदों जेनेबा बिसोर हरदों मेथाइ जादों नै जोंहा बे चेरा जना दोंसै नो दे जोंहा फट' खांना हायबाय जानाय दिनै जों दायो मोनसे गोथां फान नुयो ड्रागन फिथाइ नै दिन्थिनो फैदा होमबा गासिखौबो न'आव लांजोबनो हानाय बा न' अरे कहना क्या चाहते हो नोङा मा बुस्थुलाय नुफेराखैलै आङो उदालगुरि रोंबाय दे आं रोङाखै र' थांसै जोंहा दायो खर' साजोबस्राबाय अबस्था गैला दिस्टार्ब मा जादों नै दिस्टार्ब मा जादों नायनो हाला आंहाबो जास्राला बोरैबा मेंजोस्राबाय सानसे थाबाय ना दिनै दासो मोनफैबाय ओमफ्राय आङो बै लामानिफ्राय थाबायबोबाय आरोना माने ड्राइभारा तिनथायाव सफैनो गोनांथारनो हाबा जायगायाव ओमफ्रायनो आङो दोनफैनो होस्लायासै आरोना न'हालागै आंनो फार्स्ट गाखोनाय ओमफ्राय आंनो लास्ट सफैबाय ओमफ्रायनो आङो भिडिअखौ लाजिनानैनो बारा मोजां खालामनो हायासै आरोना जेनेबा माहा लानो गोनां बेखौ लानो हायासै बर मानसिमोन नालाय ओंखायनो मोजां लानो हायासै ओमफ्राय नेक्स्ट टाइमाव आरो बेनिफ्राय मोजां खालामनो नाजागोन ओमफ्राय बयबो नायनानै मोजां मोनबायबा साबस्क्राइब आरो शेयार लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय बेसेनोसै दिनैनि भिडिअआ बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन